हाय लोगोफोर फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरनानै आं समरजित बसुमतारिया बैराथि प्रडाक्शन इउटुब चेनेलाव गासिबो रायजो राजाखौ बरायनानै लाग्रोबाय। बे समाव जों थांगासिनो दङ क'क्राझार सहराव, आथिखालनि बिटिआरनि राजधानी। बेहाय जों दिनै थांगासिनो दङ। थांखिया जाबाय दोंनै गान रेकर्डिं खालामनाय आरो मेथाइखौ आंनो सुजुदों, देंखो होदों। लोगोसे दं ओजोंहाय उनाव जिरायनानै दङ मुंदांखा मेथाइ खनगिरि लासित जायख्लं। दा बिथांनिबो दोंसे माने भइस गाइड जागोन, दिनै गाइड भइस होबोनाय जागोन। आरो ओरैहाय साइडआव जिरायनानै दङ जारौ ककिला बसुमतारी, बिथांनि दिनै फाइनाल रेकर्डिं जागोन। दा थांगासिनो जोङो, रायजो राजा नोंथांमोना अननानै नायलांदो आरो बिथांमोनखौ एसे थुलुंगा होदो। दा बिदिब्ला थुदो, जों भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थानि। औ, ड्राइभारा जोबोद गोसो होनानै सालायदों गारिखौ, लासै लासैनो। औ, माब्लाबानो नै जों रंसाय सफैबायानो। स' नोंथांमोना अननानै नायलांबाय थादो, लामानि समायना नुथायफोरखौ दिन्थिलांगासिनो दं, थांगासिनो दं गवालपारा टु क'क्राझार। सानसे बै बाक्सानि प्रग्रामनिफ्राय फैनानै बिराद सेल्फि माबा नरनारायण खारलांदों जोंखौ नुनानै। औ, नोंथांमोना सोरबाफोर नुवाखैब्ला नायलांनो हागोन। मानसिफोरखौ एसे आलादा नुबाय। दालाङा बे जोबोद समायना, गोलावथार, ब्रह्मपुत्रनि सायाव। गारिजों थाङोबा 5 मिनिटानो लायो बारनो। दा जों बेयाव थांगासिनो दं, नायलांबाय था अननानै। एखे लांदांसोमोन, बाला जाखांनानै न' बानायगारबाय। मोनसेसो लानांगौलै सार, बेयाव शुटिं होना नैबे बालाबारियाव लानांगोनथ' मोनसे। नै जों दा नरनारायण सेतुखौ बारखांबाय। गारिखौ जोबोद स्पिडाव सालायदों, थाब सहैनांगौ नालाय। नै बेनो टाउना, क'क्राझारा। अलरेडि जों सफैबाय टाउनाव। मानसिया जोबोर खम जानांगौ। कभिड-19नि प्रभाबा माने गिनाया बेहायबो द्लाम सुबुंफोरखौ गिखांहोनो हादों, एबा गाव गावनि सांग्रांथिनि थाखाय सुबुंफोरा गाव गावनि रैखाथिनि थाखाय न'खर न'खर लकडाउननि एबा ससियेल डिस्टेन्सखौ मानिनानै सोलिदों जानांगौ। बेखायनो सुबुंफोरा खम। जेखिजाया जों थांनि स्टुडिअ'सिम। स्टुडिअ'आ जाबाय, जों थांगोना लैहोर स्टुडिअ'। दा सौसै बावला, नोंथांमोना अननानै दसेल' नायलांदो। स्टुडिअ'आव जों रोजाबनायखौ एसे दिन्थिनाय जागोन, मेथाइआ माबायदि नोंथांमोना एसे खोनासंनानै लानो हागोन। स' बेखायनो गासैबो नायगिरि नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामहरबाय, जाहाथे अननानै नायलांबाय थायो। नै बेनो सौफैबाय जों। नैबै नुहुरनायानो स्टुडिअ'आ, लैहोर स्टुडिअ'। फाइनालि जों सौफैबाय। दा नै गारिखौ लाखिबाय जों, नैबे सिगांनि दरजाखौ खेवदों आं, माने आं सिगाङाव गाखोदोंमोन नालाय। दा माने आं केमेरामेन जानायलाय आंखौ दिन्थिनानै लानो हायाखिसै, आरो मोखाङाबो एसे गाज्रि नालाय, बेखायनो लाजिनायबो मोनो। जेखिजाया नायलांबाय थादो, जों सौफैबाय। जों दायो हाबनोसै आरो सिङाव ना। अननानै नोंथांमोना नायलांदो स्टुडिअ'आव माबायदि। लासित बसुमतारी बिथाङा ओंखारबाय, लासित जायख्लंबो बुंनाय जायो। नै जोबोद हेन्डसाम। नै बे जाबाय गोदान सिंगार ककिला बसुमतारी, बिथांनि फाइनाल रेकर्डिं जागोन।
सिङाव हाबलांगासिनो दं जोङो लासै लासैनो नै बिथाङा उनल' थायो हाबबाय जों सिङाव नोंथांमोना नायनो हासिगोन एसे रिया जालांदों दसे उनाव रेकर्डिंखौबो एसे दिन्थिनाय जागोन नोंथांमोना नायलांबायल' थादो माबायदि गाना मोजां जानोब्ला कमेन्ट हर दे नायलांबाय थादो एसेनोसै आबुं मेथाइखौ दिन्थिहरला नोंथांमोना आंनि बे भेराइटि प्रडाक्शन इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामोब्ला अब्लानो आबुं मेथाइखौ साननैसो उनावनो मोननो हाखागोन दा आंनि बे लाचित जायख्लंनि फार्स्ट गाइडखौ एसेल' नोंथांमोननो दिन्थिहरनोसै नायनानै लादो एसेनोसै भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोननो रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय नोंथांमोना जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक शेयार आरो कमेन्ट खालामहरब्लानो जाबाय एसेनोसै गोजोन्थों